Hello friends, bye Bodo Job Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। लोगोफोर SSC निफ्राय गोदान अफिसियेल नोटिस ओंखारदों बेनो जाबाय हेड कनस्टेबलनि फाइनाल रिजाल्ट। स' हेड कनस्टेबल साख्रि मावनोबा बेसेबां काट अफ लायो नोंथांमोना नायदो लाइभ प्रुफ हिसाबै आरो बे गोदान भेकेन्सि ओंखारदोंमोन 2022 आव एबा 2022 आव बेनिफ्राय जाय जानानै दा बेनि फाइनाल लिस्टआ फैबाय काट अफआ। स' बेसेबां मोनबा साख्रि मोनो डेली पुलिसाव नोंथांमोना दायो नायदो लोगोसे जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो हागोन। स' बे एग्जामा जाय जानानै दिनै जोब्बाय एबा फाइनाल रिजाल्ट फैबाय। स' बेयाव नोंथांमोननि माखासे केन्डिडेट शर्टलिस्ट जानायखौ होदोंमोन नाथाय जों बेखौ दोननानै स्किप खालामनानै काट अफआ बेसेबां थांदों जों बेखौसो नायगोन। बिनिफ्राय दाखालि रिसेन्टलि जायफ्रा डेली पुलिस कनस्टेबलाव एग्जाम होदोंमोन बिनि रिजाल्ट ओंखारथ'वाखै आरो रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगो फिजिकेल टेस्ट जानो गोनां दङ आरो बे फिजिकेल टेस्टआ जानुवारियाव जानायनि चान्सआ दङ। स' नोंथांमोना जायफ्रा होदों स' नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्ला रिलिज खालामो। स' बिनिफ्राय नोंथांमोना मेक्सिमाम जुदि कनस्टेबलाव एमटिएसआव खालामो नाथाय डेली पुलिसाव खालामा स' नोंथांमोना डेली पुलिसाव खालामबा जोबोर मोजां। दा बे हेड कनस्टेबलाव नोंथांमोना एग्जाम फिजिकेल टेस्ट टाइपिं टेस्ट दङमोन स्किल टेस्ट दङमोन बेखौ लानानै दायो पस्टार दङ एसटी आव 54 दङमोन मेल केन्डिडेट्सआवहाय एन्ड बेनिफ्राय टटेल नोंथांमोना मोनदों 538 दङमोन बायदिसिना लानानै। स' दानिया फैबाय दानिया काट अफ। स' बे एभारेज मोनसे काट अफ मिनिमाम काट अफ थांबाय एसटीनि थाखाय पस्टआ दङ 54 एन्ड काट अफ लाबाय 72 टटेल अके स्किल टेस्ट बेनिफ्राय एग्जामखौ लानानै। स' बेखायनो नोंथांमोना एग्जाम होयोबा मोजां आरो एग्जामाव थांदोंमोन काट अफआ मिनिमाम 60 एभारेजआ 60 मोन बेनिफ्राय नाम्बार 12 मोनदों बे जाबाय स्किल टेस्टआव मेल केन्डिडेट्स बेनिफ्राय फिमेलाव नायोबा दा बेवहाय 70 थांदों बेनिफ्राय एग्जामाव 52 थांदों बेनिफ्राय 18 थांदों स्किल टेस्टआव। स' बेखायनो जायफ्रा डेली पुलिस कनस्टेबल एबा डेली पुलिस हेड कनस्टेबलाव साख्रि मावनो गोसो दङ जुदि नोंथांमोना 70 प्लास एबा 75 गाहाम मोनोबा नोंथांमोना फाइनाल रिजाल्टआव थांनो नागिरो। स' बेखायनो नोंथांमोना 75 टारगेट खालामनांगोन नाथाय कनस्टेबल डेली पुलिसाव एसे खम थांगोन नाथाय बे हेड कनस्टेबलमोन बेखायनो एसे बारामोन जेराव एचएस लेभेलनिमोन स' नोंथांमोना बेयाव मिन्थिगौ। स' बिनिफ्राय नेक्स्टआव गोदान साख्रि फैयोबा नोंथांमोना मोनगोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आरो जिडि कनस्टेबलाव नोंथांमोना एप्लाइ खालामाखैबा थाबैनो खालामना ला मानोना लास्ट डेट जोबथारसिगोन थाबैनो सानसेल'सै दा नोंथांमोना जाहाथे थाबैनो खालामना लायो। स' बेनिफ्राय डेली पुलिस कनस्टेबल रिजाल्ट होयोबा नोंथांमोना मोनगोन फिन कनसेबाव आपडेट।